खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ मिरु आरो आसाम सरकारा खोथा होनाय बायदिनो दाबो बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनायनि समखौ नेनानै दंथ'यो बुंदों दिपेन बर'। मसलफोराव 1000 आइजोफोरा बाथौ फोरबोआव बागुरुम्बा मोसानो साखा-फारा। हालादलाव बिपिएफनि दोलोआरि मेल रोजा रोजा सुबुंखौ हाग्रामा महिलारिया साबायखर बावदों। राहुल गान्धीजों दैदेनजानाय भारत जोड़ो न्याय जात्राखौ मरिगाव खुंथाया गनायथि होआखै। गसाइगाव सिमालटापु पुलिसनि सोग्रोमनायाव मोसौ जब्द। राम मन्दिर बेखेवनायाव ड्रोन स्नाइपार आरो बम्ब स्काउटनि रैखाथि बाहायनाय जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 19थि थान्दै जखनथाइखौ बरमा दखरा एबसुनि मावखुलि सिथ्लायाव 21 आरो 22 जानुवारि 2024 इं खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बेनिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि जोनोमनि जारिमिन, सोलोंथायारि थासारि, समाजारि थासारि, बिटिआर बर' गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ दिनैसिम मावफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसुआ मिरु आरो आसाम सरकारा खोथा होनाय बायदिनो दाबो बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनायनि समखौ नेनानै दंथ'यो होननानै सरकारखौ बर' रायजोफोरनो रादाय होनायखौ अराय गोसोआव लाखिनो थाखाय खावलायो। गेवलां मेलाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी। जर'खा आलासि महरै बाहागो लानो हायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो बिटिआर आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'आ। लोगोसेनो जुनियायै हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लानो हाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, बरमा समस्तिनि एमएलए भुपेन बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसेनो गोबां माननि आलासिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि, फोरोंगिरिफोर, समाज सिबियारि, रायजो राजाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरनि मैखोमै बाहागो लानायजों गेवलां मेला मोजाङैनो जोबलाङो। बाक्सा जिल्लानि बाथौफुरिनि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फालिथायनि बेखेवनाय हाबाफारियाव बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो 1000 आइजोफोरा मोसानाय दिन्थिफुंनो साखा-फारा खालामदों। 23 जानुवारिनिफ्राय 3 फेब्रुवारिसिम 13 साननि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय बे फुजा मेलाखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवफैगोन। गिबि साननि बेखेवजानो गोनां हाबाफारियावनो 1000 आइजोफोरा मोसानानै दिन्थिफुंनो थाखायनो आइजोफोरखौ फुजासालियाव जोबथा खेबनि थाखाय रिहार्सेल खालामनायखौ नुनो मोनो। बे सनाथि मायथाइ फालिथायावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होननानै बानजाय आफादा मिथिनो होयो। हाबाफारि बायदियै बे सनाथि फोरबोमा फालिथायनि गाहाय नोजोर बोथावनाफोरा जाबाय 12 सानाव सानफ्रोमबो हारिमु दिन्थिफुंनाय, सिफोरनि बायलाय फानलाय एक्सप', गुबुन गुबुन रोखोमनि जानाय आदार बायदि दिन्थिफुंसालि आरो हेलिकप्टार गाखोनाय बायदि थागोन होननानै बुंथिदों बानजाय आफादा। लोगोसे हाबाफारिनि जोबथा सानखालि देंखो मोनाबिलियाव बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि जेलिखाय थामिनजों लोगोसे बर' हारिनि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै फोरमायो। बानजाय आफादा हारि धोरोम राव बासियालासेनो गासैबो रायजो राजाफोरखौ लोब लोब बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों। क'क्राझार जिल्लानि हालादल आजोला क्लाब फोथाराव रबिबारखालि बिपिएफ दोलोनि मोनसे दोलोआरि सुबुंगौमा मेल जानानै थाङो। सालाकाटि ब्लक बिपिएफ दोलोनि गोबां मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा जोबोद गाजा गोमजायै बे मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।
BPF दोलोनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बे मेलाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो रबिबारनि बै साना सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय हालादलनि आजला क्लाब गेलेग्रा फोथाराव मोनसे जारिमिनारि सानमोन होननानै फोरमायदों। रोजा रोजा सुबुंफोरा BPF दोलोनि मावथिफोरनि फारसे गावसोरनि मदद आरो थुलुंगाखौ दिन्थिनो थाखाय दोलोनि मेलाव बाहागो लादोंमोन। बे सुबुं गौमाया सालाकाथि MCLAPFनि सरासनस्रा सुबुंफोरनि फोथायनाय आरो फोथायथिनि फोरमान होयो। BPF दोलोआ रायजो राजानि बोरनि थाखाय साबायखर बावो आरो बिसोरनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय नाजागोन होननानै हाग्रामा महिलारिया गोसो गोरबोजों फोरमायदों। कांग्रेस दोलोनि भारत जोड़ो न्याय जात्राखौ मरिगाव जिल्ला खुंथाया गनायथि होआखै। समबारखालि राम मन्दिर बेखेवनाय सानाव आसामनि गोबां जायगायावनो मन्दिर फुजा आरज होनाय बुब्लिखौ नोजोर होनानै जानो हागौ मरिगाव खुंथाया गनायथि होआखै। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव कंग्रेसनि भारत जोड़ो न्याय जात्रानि समाव बृहस्पतिबारखालि बिथोन बायदियै जरहाट टाउनाव लामाखौ बाहायनो थाखाय सानै कंग्रेस दैदेनगिरि फारियै राहुल गान्धी आरो केबि बाइजोनि हेंथायै पुलिसआ एफआइआर होदों। डिउटियाव थानाय पुलिस अफिसारनि सायाव गाग्लोबनायनि अजद होनानै कंग्रेसनि सानै दैदेनगिरि मोननि हेंथायै जरहाट पुलिसआ एफआइआर होनायखौ कंग्रेसनि दैदेनगिरि जयराम रमेशआ सोंखारिनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थांखिनानै बुंदोंदि आथिखालाव कंग्रेसनि बे भारत जोड़ो न्याय जात्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होबथानो एबा फेलें जाहोनो नाजादों। मख'नो गोनांदि थांनाय 14 जानुवारि 2024 खालि मणिपुरनिफ्राय जागायजेननानै 18 जानुवारि बृहस्पतिबाराव आसामाव हाबफैदोंमोन। शुक्रबारखालि कंग्रेसनि बे भारत जोड़ो न्याय जात्राखौ नावजों बुरलुंबुथुर दैमा बारनानै माजुलियाव हान्थिहैदोंमोन आरो बेनि उनाव रबिबारखालि बिसनाथ जानानै मरिगाव फारसे फैनो कंग्रेस दोलोआ थि खालामदोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमालटापु पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रोङै सिग्रोमनायाव दिनै फुंनि 5 रिंगासो समाव श्रीरामपुराव सिग्रोमनायाव गंसे मैगं थाइगं रोगाग्रा गारिनिफ्राय गासै मासिनि मोसौ जब्द खालामनो हायो। मख'नो गोनांदि UK 18CA 7350 नम्बरनि गंसे मैगं थाइगं रोगाग्रा बलेर' पिकआप गारियाव मैगं थाइगं थिखोनानै लाबोनायजों लोगोसे मासिनि मोसौखौ सिखावै लाबोदोंमोन। पुलिसआ गारिखौ लाखिनो थिनदोंमोनब्लाबो गारि सालायगिरिया गारिखौ लाखिनानै गारनानै खारो। उनाव गारिखौ सिमालटापु थानायाव लाबोनानै सिग्रोमनानै नायबिजिरनायावसो गासै मासिनि मोसौखौ हमनो हायो होननानै सिमालटापु पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोयो। गारिखौ सोनाब बंगनिफ्राय आसाम फारसे लाबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव राम मन्दिर गायसननाय आरो बेखेवनाय हाबाफारियाव रैखाथिनि थाखाय ड्रनजों लोगोसे स्नाइपार आरो बम स्काउटखौ बाहायनाय जादों। समबारखालि बे राम मन्दिर बेखेवनाय बुब्लियाव गोबां सुबुंनि होंगो दोंगोखौ असिला लानानै गाज्रि गोसोनि सुथुरफोरा जाहाथे जेबो खहा खालामनो हाया बेनि थाखाय साखा फारा जानानै गोख्रों राहा लानाय जादों। मख'नो गोनांदि गोबां बिथिंनिफ्राय दुथां सुथुरफोरनिफ्राय हुमखिबो मोननाय जादोंमोन। बेनिखायनो उत्तर प्रदेशनि नखर बिफाना जेबो रिस्क लायाजासेनो रैखाथिनि बिथिङाव उन जानानै थायाखै होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।